बिसि गोदाननि जिबाय तिनि जिनि जे सिगाङाव हियारिं थांमोनि 22 तारिखआव जे हियारिं थांमोनि अ पिटिशन तिनि काफिका हाय तिनि 5 तारिख जानुवारि अब तिनि डिविजन बेंच काका डिविजन बेंच कामन यागुलो बिनि हियारिं का सराबसा हियारिं मानि परे मियानि सालो सिनि त्रिपुरा राज्य त्रिपुरा हाईकोर्ट कदाल एडवोकेट जनरल अपॉइंटेड का थाना एडवोकेट जनरल थैथांमोन यागुलो कदाल एडवोकेट जनरल जे अपॉइंट मनी बिनि तिनि बेखे सालनै ऑफिस का आबुनि बागै तिनि स्टेट नि तरफ होते स्टेट रेस्पोंडेंट नि तरफ होते बरक साप्ता काइसनि बागै बरक खाति बासन बागै टाइम सानै नाखा बुसकांनि मंगलबार 12 तारिखआव हायनो हायो पिटिशन काफिनाय आप्रुव तिनि पिटिशन हियारिं